हेलो लोगोफोर आंनि राज दैमारि प्रडाक्शना नोंथांमोन बयखौबो बराय हरनाय थाबाय। दायो जों मोनसे गेम गेलेनो नायदों। बे गेमानो जाहैबाय नाम्बार खोन्थानो हानांगोन। जायनि खाफालाव नाम्बारा गोरोबो बेनो बेखौ मोनगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। स्टार्ट 1 2 3 स्टार्ट। दे फाय खासे बाव 1 Sadia 11 Sadia deh hai sini si kasih bawa lain 34 Sadia 20 Sadia 67 Sadia 98 Sadia 2 nuka kita lihat Sadia 41 Sadia 68 Sadia 89 nuka kita lihat confirm मोनबाय 89 नै नोंथांमोना जालांबाय थादो मोनबाय बिथां सोलों नार्जारिया मोनबाय सासे मोनबाय lihat confirm Sadia 64 lihat Sadia 69 nuka kita lihat Sadia 78 nuka kita Sadia 62 khoa nó im mà bé lên Sadia 1 Sadia 2 nuka kita lihat confirm Sadia 45 nuka kita Sadia Niji lihat nak Sadia 41 Sadia 11 Sadia 44 nuka kita lihat finally मोनबाय 44 निया नोंथांमोना नायदो आरो मोनसे मोनबावबाय 44 निया 44 मोननै मोनबाय बिथाङा जालांबाय थादो 41 nuka kita Sadia 56 Sadia 55 nuka kita lihat confirm Sadia 66 nuka kita lihat Sadia ya 80 Sadia mana 80 không không Sadia 맞아 네 아들 문지 문제 비타 아들 문제 하드 네 의티 네 잡잡아 비타가 बिथांमोना दालांबाय थादो सासेनि मोनथाम मोनबाय आरो दा नै मोननै दोङो नै मोनसे दोङो नै confirm Sadia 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 79 Sadia Sadia lihat kok confirm finally मोनबाय नै 56 बाजिद' नै मोनबाय सासे नोंनि मोनसिगोन बाजिद' दानिया last one by one ने मोनसेल' दोङो नै नोंथांमोना नायनानै लासो मोनगोन Sadia 97 Sadia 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 65 Sadia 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 सेनिफ्राय नैजिनि गेजेराव बुं जायखिजाया मोनसे बिथिं बारा दंखाला सेनिफ्राय नैजिनि गेजेराव मा मोनसे मिलायो Sadia 20 Sadia नङा Sadia सेनिफ्राय नैजिनि गेजेरावसो नैजिनि गेजेराव थांखानाङा Sadia Sadia 3 Sadia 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 14 Sadia
41. Zadia. 13, Zadia. 42, Zadia. 28, Nunga. 26. Zadia. 41, Zadia. Mat budak. Senirai niji gitu kan. Kita siap. 1, Zadia. Zadia. 1. Zadia. 1, Zadia. 2, Zadia. 2, Zadia. Disney. Zadia. 3, Confirm. Lihat. Finally मोनबाय स्नि रिया स्नि दहायनिफ्राय मा बुंनो गोनां नोंसोरो नै जोब्बाय दा सासे मोनथा मोनबाय सानैया मोनसे मोनबाय सासेया मोनदिया बाय बाय लाभ इउ अल थेंक इउ